जोंनि बे 33थि दुलाराय बाथौ गौथुमनि गायसन सान लोगोसे बोसोरारि जथुम्मानि दिनै जोङो नैथि हाबाफारि हिसाबै फिरफिला दिखांदों। नाथाय बेवहाय माखासे प्रकृतिनि जों उसुबिदा सफैदों। थेवबाबो जोंनि गासै जिल्ला आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो थान्दै बिथांमोन लोगोसे जोंनि दाब दाब जिल्लानि दौरि माइनाव लाइमोन बिथांमोनाबो सफैदों। दिनैनि थिग गिदिरै गाजा गोमजा जायाब्लाबो जों जिखिनि जानांगौ बे साबस्टेन्सियेलनि हिसाबै जोङो बे खामानिखौ हाबाफारिखौ मोजाङै मोजां खुंलांनो हादों। बोथोरनि बिधि होदोंब्लाबो जोङो बेखौ नेवसिनानै जोङो जोंनि खामानिखौ मावफुंनो हादों। बेखौ आसा खालामदों जे जोंनि धोरोमनि सायाव जिखिनि फोथायनाय आरो जिखिनि अनसायनाय बे अनसायनाया रायजोफोरनि गेजेराव थिगानो दङ। इयुनावबो जोङो बे रोखोमै खुंलांनो हागोनखौ आसा खालामो। जों नुबाय बाथौ मोनसेल' नाथाय गुबुन बाथौ दा जों 33 इयार्स जोङो दुलाराय बाथौ गौथुमा बे जाहैबाय फोसाबनाय। दा आगोलाव 1962आवबो मोनसे बाथौ महासभा दंमोन। 1948आवबो कार्बि आंलं निर्दिष्ट एलेखानि बाथौ सिबियारि दंमोन आरो बिनि उनावबो जोंना क'क्राझार बाथौ सिबियारि दं। जदिअबा बिसोरो सिगांनिफ्राय सिबिबोदों खिन्थु माबाया आसार खान्थिफोरा फोसाबै आरो बे फोसाबैनि थाखाय जुदा जुदा जादों। आरो बेजों लोगोसे माखासे खाबु लाबाय जायफोर धोरोमनि दैदेनगिरि बे दैदेनगिरिफोरा गावनि प्रभाबखौ दिन्थिनानै गावबा गावखौ गुरु होननानै सिनायथि होनानै दा आलादा आलादा बेबायदि जानो थांदों। बिनिखायनो बे गुरुपन्थिजों थांनानै बाथौनि भागफोरा बांलांबाय थादों। दा जों बे बांलांनायखौनो जे खौसेयै लाबोनो थाखाय जोङो मोनसे क'अर्डिनेसन कमिटि दादों आरो क'अर्डिनेसन कमिटियाव अलरेडि 14ता माबा दङ, गुबुन गुबुन बाथौ दालाय आफाद दङ। दा बिथांमोनखौ जों माब्रै खौसे लाबोनो हायो बेखौ जों आल'सनानि गेजेरजों धोरोम आल'सनानि गेजेरजों सावरायलांगासिनो दङ। आसा खालामदों इयुनाव जाहाथे बे गावसिनि जिखिनि साननाय बा सानदांथिया एसे माबानानै दङ, गोरोन्थि जानानै दङ, बे गोरोन्थि जानाया जे फोसाबजागोन बेखौ आसा खालामो।